बरसे गुलाबी निरुमाल जिया लिरहरबा नों आंनो I love you I know you love me too. बरसे गुलाबी बारनि रुमाल जिया लिरहरबाय नों आंनो I love you I know you love me too बरसे गुलाबी बारनि रुमाल जिया लिरहरबाय नों आंनो I love you I know you love me माइज्लिखौ जावनो थिननाया नों जावबायमोन ना बिमा? दा मोनायाव सोमनानै दोननांगोन माइज्लिखौ। जावथ'वाखै र', जावनोसै। नालायफोरा होजोब्बायानो, जोंहासो गोबाव जालांलायबाय। ओंखायनो थाबैनो जावदो। दे, जावगोन दे। आं खुन्दुंखौ थुनग्रोनानै दोननि। नोंनि खुन्दुं थुननाय सि दानाया उनाव जागोन। माइज्लिखौ नोङो थाबैनो जावग्रोदो। दे, जागोन दे। हा मबेखौथ' जावनांगौ। बै आंनि न' सिङाव थानाय बस्थानि माइज्लिखौ जावबानो जागोन। आरो बिसोर सानैया बहा थांखो? उन्दै सासेया लेखा नायदों। गेदेर सासेया गामियावसो थांखो नामा? बिमा, फिसा सानैखौ जों खस्थ' खालामनानैब्लाबो मोजाङै फरायहोनांसिगोन। नङाब्ला बिसोरो जोंफोरबायदिनो जोबोद खस्थ' जानांगोन। फरायनोथ' होनो हागौ र', नाथाय राङासो बहा मोनबाय थानो। रांखौ जिंगासिनानै मा जानो? बिसोरखौ माबा मोनसे खालामनानैब्लाबो फरायहोथारनांगोन। फरायहोनो हाबाथ' मोजाङानो जागौमोन। उनाव माबा मोनसे लामा नागिरना लानो हागौमोन। बेनिखायनोथ' जों सानैबो नाजानांसिगोन। बिमा बिफाया नाजायोब्लासो बे गथ' सानैयाबो मोजां जाहैगोन। दे, जागोन दे बिफा, जों सानैबो नाजानांसिगोन। बिमा, निसाया बबाव थांदों? दासिमबो कलेजाव थाङाखै नामा? कलेजाव थांनाय समाथ' जालांबाय। माब्ला ओंखारगोन? माब्ला देलायगोन? माब्ला थांगोन? जानोबा माने एसे गोबाव खालामदोंबा दिनैबा थांगोन ना थाङा? माथो थाङाबोथ' जानो हागौना? सान्दुंआबो गोसाथार, कलेजाबो गोजानथार। थांलाय फैलाय जोबोद खस्थ' मोनबाय बियो। बेनिखायनो कलेज खाथियाव रुम मोनसे लाना होनायमोनब्ला मोजां जागौमोन। बेखौनो खालामनांसिगोन, नङाबाथ' जोबोद खस्थ' जानांगोन। नाथाय थाहैग्रायाबा थाहैगोन ना थाहैया? मानोथो थाहैया जानो, नों मोजां रुम लानानै दोनहैबालाय। जागोन दे, बेखौनो खालामनांसिगोन। बिमा, नों बे गस्ला गांनैखौ सुनायथां। दे, जागोन दे। सम मोनबा सुना होदो।
हा माबेखौथो सुनांगौ बै आलनायाव थानाय गांनैखौ आफा आरो आयै आं थांसै बाय आयै एफा थुर बाय आफा ओइ लासै लासै थां जाम्बिलाय जागोन जागोन आच्छा मिस्टार Hey, Mr. Gaham. जिराय नोंना I am Jaiklung Boro. Nice to meet you. दाथ' खामानिफोरखौ जों जयैनो मावसिगोन नङा होमबा केस फाइलखौ हरलाय बिलाया सोर बिलाय Sir Philaya बे जायगानि दन होननानै बुंजायो मा बुंनो सार दा बुंसै मानोना बिखौ बयबो गियो बाथ्राया बिदिसो नामा नायनिथ' बेसेबां गोथौ दैनि ना बेलाय बे बिलाया मबाइलाव मा नायबाय दंब्रा ओइ मेसेज फैदो र' बेखौनो आं फरायबायदों सोर सिख्लायाबा हरखो बेखौनो नायबाय हादो र' आं दरदा हा हुआ दररारा एसेबां समायना सिख्ला बारा ना हागौमोनलै अलै सिख्लाया नुनायावनो जोबोर फाग्ला जाथावथाव रेडि र' एबार खनसे बिनि गारि ड्राइभारखौनो जाथारनांसिगोन आं ड्राइभारफ्रा गारि सालायनायाव मोजां र' नाथाय न'आव थांनानैसो फाग्ला जाहैयो न'ना खोनासं नोंसोरनि गेजेराव जुदि सोरबा सासेया रायज्लायना होनो हायोब्ला नोंसोरनो आङो मा दौगोन मिथिबाय मा दौगोन बेखौ बुंथ'ला दे आं नों पार्टि जाहोनो नों जुदि पार्टि जाहोयो आं दानो रायलायना होगोन नोंनो नै नोंसोरो मानसियानो थांगौलाय लांबाय सोंनोथ' हागोलै नाथाय दानि सिख्लाफोरा कारेक्ट नाम्बारजों नङाब्लाबो रं नाम्बारजों गोसोथोलायनाय थाखायो खुगा नङाब्ला दावखा सिलायानो लांसिगौ नोंसोरखौ बाद दोन बेफोरखौ थु थांसै उफाय गैलालै बेफोरखौनो मावाबा मा मावबाय थादोंब्रा आदा ए माथो बिमल फंबायसो दे जिरायनाय जागोन दे ओरैनो थास्लायसो बुरि मुलिखौनो दे नागिरदों आं हामदोंलै आदा नोंनियानो ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौ मावनायानो मानसिफोरा नागिरबाय थायोले माथो खौरांमोन फंबाय आदा बिसिया उसुख जानानै जोबोर जाल्लायाव गोलैदों आदा बेखायनो नोंसानि खाथियाव थानाय बै हाखौसो फाननो नाजासिनो फैदोंमोन आंथ' जेबो बुंनो हायालै फंबाय जा फिसालायासो मा बुङोथाय औ आदा नोंसानि आदै फिसाखौ लोगो मोननायानो जोबोर मोजां जादों आंनि आखायावबोथ' राङानो गैथ'वा आदै हानि दामखौलाय बेसे माथो खालामदोंमोन आदैया हानि दामखौ 25 रोजा खालामदोंमोनलै हानि बेसेनाथ' इसेबां थाङाखै आदै 1 बिगायाव 15 रोजा रांखौनो लादो आदैया मिलायगोलै फंबाय बेखौनो लादो नोङो आदा खम जाथारबाय माथो 10 रोजायानो खम जाबाय 15 रोजायावलाय बोरै होथारनो ए फंबाय नों गुबुननो जासिबो बेखौनो मोनगोन आरो जुदि जायोबा दिनैनो लांखा रांखौ आंहा बेनिफ्राय आदै राङानो गैला बेनिफ्राय नोंथाङा थांनो हासिगौ आदा आरो आदै बिदिब्ला आं गुबुननो खेबसे जासिनि नोंसोर थाथ'दो बिरला माला मोजां नंगौना नङा
नों टेस्टिं नायदोंना नायाखै जुदि माला मोजां नङाब्ला आंनि प्रेस्टिजनि खोथा दङ जागोन गुरु मालखौ आं टेस्टिं खालामनानै नायनोसै माबायदि बिल्ला माला मालाथ' आगोलनि बायदियानो अके बिदिब्ला नोंसोर बेखौ दानो भुटानाव फाथायहरनांगौ आरो जायगा जायगा दैथायहरनांगौ अके र' बिदिब्ला आं फन थुनि हेल' ब्रह्म नों दानो मोनसे खामानि मावनांगोन मा खामानि नों भुटानाव 2 टन माल दैथायहरनांगौ आरो शिलं आरो मणिपुरावबो दैथायहरनांगौ माला बबे लामाजों फैगोन माला गेलेफु आरो नामलांनि लामाजों फैगासिनो दङ जागोन आं दानो मानसि फाथायहरगोन आरो मोनसे खोथा हिर'इना आंनि आखायाव सफैबाय जागोन दोनथ'दो बस गासैबो खामानिया जाजोबबाय थैंक यू ओके वेल डन आई एम वेरी सैटिस्फाइड हा नोंहा खामानियानो गैथारला नामा बै एम्फौ बिलाइजोंनो गेलेबाय थानो र' नोंबा गेलेनायसो नुदों एम्फौ बिलाइ होग्रोनि आं खामानियालाय मा मानसि जिउआव जोबखाया आरो मा थेवबो बिमा नोंहा खामानिखौ गारनानै बेखौसो सिगां बेखायसो रागा जोंदों आं जानोबा हले सिगां जौ सेरेबजों सेन्थायनो नागिरो दा बिहासो रागा जोंदो दे रागा जोङाखै बिमा खामानि थासोनायखौसो बुंदों आं मा मावसोदोंलै आदा आगै जिराय खामानिखौनो मावख'नो हालालै फंबाय बियो जिरायफै फंबाय जोंनिया साख्रिया बेनो जाबाय नालाय मावाब्लालाय बहा खारग'नो हा फंबाया बेयावनो फैखादोंमोन ना माबाफोर खामानि दंमोन नामा औ आदा नोंनियावनो मोनसे खामानि लाना फैदोंमोन हा माथो खौरां लानानै फैलायखो फंबाय आदा आं नोंनो हासो फाननो जासिनो फैदोंमोन आंहा जोबोद जाल्ला जाथारदों अन्नानै आदाया लाखिथारदो लाखिनोथ' हागौमोन फंबाय नाथाय राङासो गैजोबा हा बेसेबांथो दाम खालामदों बिगाफायाव बिगासेयाव 25,000 खालामदोंमोन आदा आरो रांखौ खेबसेनो हरजोबनो हायाब्लाबो जागोन दे जागोन दे हायासो बेसेबां दं हाया गासै 10 बिगा दङ आदा हाखौ सुना लाबानो जाबाय आगै राङा जाबा खौरां हरथो दे नों दाया दे जागोन दे आं रांखौ बुथुमनानै नोंनो खौरां हरगोन दे जागोन दे आदा आरो बाजै दे बिदिब्ला थांलायदो दे आगै दे आफा आं गाबोन थांनो सानबाय डिउटि खालामथारनांगौ हा मा एफाग्राब हाखु दाखु थांनो सानखो साननैसो थाबावना थांबानोथ' जायोमोन ना आंनि लोगोफोराबो सुथि लाना न'आव थांजोबदों बेखायनो आं थांथारनांगोन दे नोंनि गोसोसै नो साया लोंदो निसायालाय माथो खालामबाय थाखो साहा लोंनो लेंहरदो निसाया मालाय लोगोफोरनि न'आव थांनो ओंखारगासिनो दङ निसाय दे साया लोंफैदो साया गुसुसो जाबाय बबे आयै साया बबे मोनसेया नै बैखौनो लों साया गुसुसो जाबाय निशा नोंलाय दिनै कलेजाव थाङा नामा आदा आं दिनै कलेजाव थाङा लोगोफोरनावसो थांनो नागिरदों कलेजा गोजानखायनो सामफ्रामबो थांनो बायो बियो बिदिब्ला बिनो रुमखौनो मोनसे नायना होदो थांलाय फैलायाबो खस्थ' जायो आंबो बेखौनो सानदों रुमखौ नागिरना होनायानो मोजां जासिगोन आयै आं थांसै दे लोगोफोरा नेबाय थागोन थाब फै आइ जागोन आयै बेनो बेरायनायानोसै आरो अलम्बार नों दानो थांनानै नोमायनियाव रांखौ लानानै फैथां आफा आमाया सोंब्ला आं मा होनना खिन्थानांगौ नों जेबो लाजिनाङा नोमायजों आं गासैखौबो रायलायखाजोब्बाय थेवब्लाबो आं गुबुननियाव रां बिनो बोरैबा मोनोलै नों बिमायनियावनो रां बिनानै लायनो थांनो हायाब्ला बोरै जानो थेवब्लाबो आफाया आमायनो खेबसे फन खालामनानै खिन्थाहर
जागोन दे आं नोम्मायनो फन खालामनानै हरगोन नोंनि नोम्माया नोंखौ नुब्लानो रांखौ हरगोन जागोन दे बिदिब्ला आं दा बेलासियाव थांनोसै आदाया खोथिगुरि गामिखौ मिथिगौमोन ना? औ मिथिगौ मानो नों बे गामिनि सोदोम आरो पुर्णिमाखौ सिनायो ना? औ सिनायो आंबो बे लामाजोंनो आमायमोनाव थांनो ओंखारदों नों आंखौ अननानै ससे लांफानो हागोन माथो? औ थांफाजागोन थौदो बिदिब्ला थांफादेनि थांगौ नाथाय बिनानावा नोंनि मुं आरो थंखौ खिन्थानो हागोन ना? आंनि मुङा निसा आरो गामिया खान्थालबारि आरो नोंनिया? आंनि मुङा अलंबार आंनि गामिया बाथाबारि माब्लाबा रायज्लायनो कन्टेक्ट नाम्बारखौ होलांदो उनाव लानो हासिगोन दे थौदो बिदिब्ला जिरायदो दा बेलासे मिलाव माइखौ सौना लाय बिफा माइ सौनो हा दाख्लैसो सौनो लाबोनायलाय माथो जाखो दानो जोब्बाय मा आसरित खोथालै बे एसेबां जायोना माइरङाथ' दङ र' दिनै अमानो होनोसो गुन्दैयानो गैया बेखायसो दोनदों आं हाबा सोलाबिफ्राव बिस्रासो माइ सौनाय माबा दोननाय बिस्रासो सिगां मानसिया जानानै अमाया राननानै थानांगौ माइ सौनो दोननायखाय रागा जोंदों लाबावदियामोन मानि माथाम हाबा सोलाबिफ्राव बायना फैबावनि र' दाउ अमा फाननाय रांजोंनो हा हुबो लाखिदों बाजारबो खालामदों बिहासो माखोबा रागा जोंदों मा जादों आइ नोंसोर सानैजों मानि थाखाय खोथा सोलायबाय दं गुबुनफ्रा खोनाबा मा साननांगौ दे आदा आं फैबायानो आदै फै जिराय जागोन दे जागोन फंबाय आं नोंखौ बेलासियावसो फैगौ नंदोंमोन दे फंबाय दाबो फैबायब्ला जेबो नंला दे औ आदा दानो फैबाय औ फंबाय न' सिङाव थांनानै रायलायहैदोनि होमबा बाबु मोना जिरायथ'दो औ दे गय जानि दे नो जादो निसाय नोंनि कलेजाथ' खुलिबाय माब्ला थांनो सानदों नोंलाय आफा आं गामियाव थानानै जोबोद मोजां मोनदों बेनिखायनो साननैसोनि उनाव थांनो सानबाय नों कलेजखौ एबसेन्ट खालामोब्ला नोंहा गोब्राब जागोन फरायना थालांगोन आंहा बे साननैसोखौ न'आव थानानैनो फरायगोन ना अब्लानो एग्जामाव लिरनो हागोन न'आव फरायाबासो गोब्राब आंथ' दाथ' फरायगासिनो दंखायोना थेवबो होननाय मोनसे खोथा दं क्लास लाना रोंनाय आरो न'आव फरायना रोंनायनि एसे फाराग दं आफा आं बिदिब्ला न'आव थानो नांला नामा बिदिब्ला आं दिनैनो थांसै
ओइ जयकान्त जों दाख्लैदि सासे समायना सिख्ला लोगो मोन्दोंमोन ना औ बे सिख्लाखौ आं दाख्लै बावै आमाइ मोननाव थांनायाव लोगो मोन्दों औ लोगो मोननालाय माथो जानोब्रा बुंना लानो हायाब्लालाय लोगो मोननानै रायज्लायदोंबो रायज्लायदों आरो मा बुंबावगोन फन नाम्बार लाबाय आरो नामखौबो सोंबाय आरो ससे लामा दोनहैबावदोंसो दोनहैबावदों नै लोगोफोर दाखालि लोगो मोननाय सेंग्रानो आं दिनै मेसेज लिरनानै हरदों नंगौ नामा होमब्ला बेखौनो लादोहाय लानोथ' हागौमोनहाय नाथाय सोरबासो दंखायो नामाथाय नंखायथारलै नोंदि मालाबा सिख्लाफोरजों रायज्लायफेरदों आंबो फोथायालै नोंखौ नोंदि सिख्लाफोरजों रायज्लायनो हागोन मा सिख्लाफोरजों रायज्लायनो माबा मन्त्र नांगौ नामा नङा सानदोंमोन नै मबाइल नाम्बार नाय आं नायालै मबाइल नाम्बार सिख्लाफोरखौ लोगो मोनोब्लानो नों बहा गागोन बहा मागोन आरो आखाइ फारनैखौनो दोननो जायगा मोना बेनोसो सिख्लाफोरनि नाम्बार दिन्थिबावनो नागिरदों सेंग्राया मोजांब्लालाय नों बेखौनो रायज्लायनानै लाखादोहाय लोगो औ नै सिख्लायानो मेसेज हरदों हरलाय आं नायनि हरलाय ना नों आंखौ कलेज गेटआव खेबसे लोगो हमथार बा आमारना गोलैथारलासो आरो दालाय मानोसो बै सिख्लाया हरदो ना मानोना बे सिख्लाया आपडेट जाबाय थोद फाग्लि आंनानो जाथ'वाखैहाय फन खेबसे खालामनायनि नामा रायज्लायगोन ना सिख्लाजों खालाम नै बे सेंग्रायानो फन हरदों आयौ निसा नोंहा बेखौनो मोजाङै रायज्लायनानै लाखादोहाय रथ'हाय मा हेलौ औ आं कलेजनि एसे साइडआव दङ आयौ बेहा रायज्लायबाय थागोन